दिनैनि ब्लगखौ एसे खोमसि नुदोंना रायजोफोर आं दिनैहाय ना मोनसे जायगायाव थांनि काजलगाव इउनाइटेड फराम अफ XNDB लोगोसे ब्लगखौ बे न'निफ्रायनो जागायजेनदों मा सावरायनाय लादों मोनथिनानै मोनदों दाखालि एसे मोजां खबर फैदों इउनाइटेड फराम अफ XNDB नि नाजानायाव नारा नाथा नाजानायाव बिथांमोननि नाजानायाव कयेकटा खामानिया जानानै फैदों तो बिनिनो बारै दिनैहाय जों सेंट्रल बडिनि लोगोसे आरो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गोबां डिस्ट्रिक्ट जायगायाव डिस्ट्रिक्टनि माबाफोरखौ दानानै बडि दाना होनाय बिथांमोनखौ लिंहरदों दिनै सावरायगोन मोनसे जथुमा जागोन थांनि खोनासंहैनि मा बुङो आरो डिसिसनाथ' आरो इउनाइटेड फराम अफ XNDB निफ्रायथ' दंखायो मोनसे फैगौ बारफोरावहाय इलेक्शन गेलेनायनि प्लेनिंआ दङ आरो गेलेखानांगोनबो नङाब्ला जोंनाव गोबां EMनो MCLAनो जानानै थांबाय बा दङ दिनैसिमबो नाथाय बिथांमोना मा खालामो मा मायो जेबो मिथिया जोंनि मोननांगौफोरनिफ्रायबो ना जायफोर मोननांगौ बिथांमोनाबो मोजां रोखोमै मोनाखै आरो जायफोर मार्टियास फेमिलि बिथांमोननि फारसेबो मोजाङै मोनाखै जाय जिनिसफोरखौ मोननांगौ ना बेफोरखौ आरोखि लोगोसे आरो जोंहा भुटानाव दाखालि गनानै फैबाय न'खरावबो सफैजोबफैबाय आरो जोंहा दंबावो मस्ट सेनियर हाब्रां सार इरागदाव आरो लोगोसे फोजौलां सेरफांगुरि साइडनि बिथाङाबो दिनैहाय भुटान जेलाव दङना गैमारा गोबां बोसोर जाबाय न'खरनि बिदाफ्रा दिनै बिथांमोनखौ लामा नायनानै दं सोरनिबा बिसिया दिनै लामा नायनानै दंमारोना गैमारा ना बेखौ एसे दिनैसिमबो जोंनि खुंथायाव थाग्राफ्रा बेफोरखौ क्लियार काट होनो हायाखै मानो होनना बुङोबा बिथांमोना दा बुंनाय बायदिसो जायो नङा होमबा गोलाव बाथ्रा बुंला जायखिजाया ब्लग नालाय एसे बुंलांबाय बे आरोखि जाय हक इउनाइटेड फराम अफ XNDB नि दिनै मोनसे जथुमा दङ बे न'निफ्रायनो रुम सिंनिफ्रायनो स्टार्ट खालामजेनबाय आरोखि थौदो बिदिब्ला दान्दिसे गासैबो रायजो राजानि थाखाय मोनसे ओरैबायदि गुड निउस ओरैबायदि मोजां खबर माने बे गुड निउसखौ माने बुंबाबो बुंस' हाया माब्रै होननानै बुङोब्ला दाखालि सानथामसो जों ओरैबायदि गरमजों माने फस्लायानो गुहां नक्सायानो सोलायहां जालायनानै दङमोन दिनैहाय ओरैबायदि सान्थि गोजोन ओरैबायदि अखा हादों माने बे अखा गुसुजों सिजाना थाबाय थानो लुबैदों खिन्थु दिनैहाय हास्लाबनाय नंला दहाय बुंखानाय बायदि इउनाइटेड फराम अफ XNDB नि मोनसे जथुमा दङ बायला हटेलाव बिराद गोजोनै मिरामिस ओंखाम ओंख्रि जानानै फैबाय बाजैया अननानै बेदर एसे होनानै होदों आरोखि थ' जोङो इउनाइटेड फराम अफ XNDB नि माखासे जथुमा ना बावहाय दैदेनगिरिफोरबो दङ बावहाय जों एसे थांनानै बयनिख्रुइबो देरसिन गोजोनथाव रादाबा बेनो हट निउस बा गोजोन निउसआ बेनो जे अखा हानानै ओरैबायदि गोजोन मोनदों थाजिमल' मोनखादों थ' बिदिब्ला नायलांबाय थानोसै मिटिं जानायनि हला सफैबाय दा हाबैनि एसे लिडारफोरबो सफैबाय एसे खबर लाहैनो आं एसे दे हाबैनि मिथिङाव जिरायहैनोसै दान्दिसे इउनाइटेड फराम अफ XNDB नि जथुमाया जोब्बाय दा जोबखांनायनि उनाव माबा मोनसे उदैखौ एसे माबा मोनसे खालामनांसिगौ दा जोङो ओरैहाय जायगाखौबो खोन्थाथ'ला आङो ओरैबायदि नै दंजोबो गासिबो इउनाइटेड फरामनि बलेर' दं फिसा गारि दंजोबो ओरैहाय नै गासिबो फंबाय मा खारखिबाय थादों ओरैहाय दा जानायनि फाला जाहैनायसै गोसो गोथारै माने जानो लिंबाय नालाय उफाय गैला ओंखामबो उखैबाय हाला उदैया जाहैनायसै ओमफ्राय स्टेटमेन्टफोराबो माखासे दै गारि नुनानै एसे माबा जाबाय माथो होनलायसै ना ब्लासारखौ दोननो नागिरदोंमोन बावहायनो मानो दोनफैया एसे मिथिया बेखौ सरकारनि बाथ्रा बहुत रायजो राजानि बहुत खोथा दं बावहाय दोनफैथ'वा ना मा सार ओंखाम जाहैनोसै सार ओंखाम जाहैनोसै ओरैथो अबाव अच्छा सिफुङावथ' सिफुङाव मारिहैनोसै ओंखाम
सिफुं एसे दामबाय थानोसै जाहैनोसै मा बेदर होयो जाहैनोसै लिडारफोरनि गारियानो जिबिलनि फंबाय नै गारि दं बिसोरनि माबाफोरखौनो नायजोबथारसै गारिफ्रा वाव हा फैदो खेबलाबाय थागोन आं दिनै खेबनो लुबैदों माने इउनाइटेड फरामनि लिडारफोरनि गारि फिसा दंजोबो दा जोंबो गारियाव हाबनोसै गवालपारानि बियो ओरैबो गवालपारानि बाक्सानि हौ नारजि अमा गोथावखा दा सिफुं मा जा मोनजाखो बोरमासो आदसा ओरैहाय होथारबाय ओंख्रियानो गोग्लैबावाखै जाग्रायासो पापराखौ नंगौ जानाया एसे मुखुब जानानै दं बयहाबो मालायखौ मा बुंनो आंबो जाग्रोना लानि एसे नङाबा जानाय नङा आयौ माथो दा बबेयाव जिरायजोबखोथाय मानसिफ्रा नै बावहायनो जिरायनोसै आं सारमोनजों जाफानोसै आंबो एसे ओरै लाबोदो नै बाबु खोनायाखै दे अमा दाउ बोरमा माबा माबि गासैबो दंलाजोबो गासैबो सारमोन मावजोबनाय बावहाय गासैबो जानानै लाग्रोनि सिफुङाव काजलगाव सिफुं हटेलावहाय मारिना लाग्रोनि गुटाल फैदों ओमफ्राय ओरै मिला सा संसार ओमफ्राय ओरैहाय दंबाय दा बिसोरबो दंजोबो गासैबो इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड जेबिनि दैदेनगिरिफोर गासैबो माने बावहाय माखासे मेन टपिकखौ आङो दाहाय मा होननानै बुङो बिदिनो हरनि 8टायावसो हगारनाय जागोन आरोखि सिफुं हटेलाव जाफैदों दिनैहाय ओइ फंबाय खयजनसो जाफैखो दिनैहाय 100 जनसो जाबाय 100 जनसो ना ओरैनो नैबे ग्रुपनि अनगायै बारा फैदों आच्छा सिफुं हटेलाव जाफै सिफुं हटेल बायदि मोजां ओंख्रि मोनजानाय नङा जेरावबो ओमफ्राय बे काजलगाव एरियायावहाय आरोखि ना सिफुं हटेलावहाय अमा बेदरनि बाथोननि मानिबा जायखिजाया बिनि मजाखौ मोनजोबगोन आरोखि दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनि दैदेनगिरिफोर बिदाय लालायदों नै बिगुमाजों सिफुं हटेलाव जाफै मोजां नांगोन बरिया बाय